कहीं भी हूँ तेरी याद साथ है गाइस दिनै मोनफैलायबाय नै लहा दालाङाव गोदो फैखांबायमोन बाट होमबाबो जोंना रिमल दैमारि बिथां आरो जन ब्रादार बिथांमोना फैनो होननायखाय नैबे लहा दालाङावहाय फैबाय जोङो जोङो दाउ हांना जानो फैदों नैबे लहा दालाङावहाय स' नोंथांमोना नायदो दाहाय नुगोन स' भिडिअखौ स्टे टिउन खालामबाय था आरो आंनि चेनेलाव गोदानब्रा जायफ्रा गोदान बै साबस्क्राइब बटना जायफोरना रेड कालारनि नुजाना दं नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामनो गोसो दंब्ला खालामदो आरो शेयार खालामनो गोसो गैयाब्ला थादो आरोना होमबाबो जरुर लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम माबायदि मोनदों हेलो बयलार देबाय ना बयलार वादो बेखौ जों दिनै हांनानै जानोसै माने अरायनै आसि देखायनो हाला बिगुर खुबाय बिगुराल' सिनोलै एसे जाबाय हां मारदोंना बै अन्थाइ थरसेखौ बख'नांसिगोन होग्रांनायखौ ओरै दं जोंना बयलार हांदों ओमफ्राय ओरै दङ बादाम दं ओमफ्राय बेयावहाय दंमोन मुरि बेयावहाय बादाम ओमफ्राय बेयावहाय आयु मा मा दंथाय नै बानलु हाइजें पियाज ओमफ्राय गय फाथै आरो माबा मोनसे दंबावोमोन सामब्राम गुफुर दंमोन सेलेखाबो दंबावोसो नै बे सेलेखा ओमफ्राय बिथिं दं लेमन नारें खाजि ओमफ्राय थालिर केला ओमफ्राय बैग्रि ओमफ्राय गैला माथो बैग्रि जारौ आयरन माबा जादों रायख'वा साला गोथाव गोदैथार सानदुं गोसायाव थिग जादों सिख्लाफोर एकदम खुदै गलायगोन ओरै सासे दं साब्रैल' गासै थाव हरलाय
Hi guys. जोङो दायो बयलार हांदों गेमस्रिनि सोलोंबाय माथो नोङो गेमस्रिनि आं बिनि भिडिअ नायिनि सिगांनो हायगासिनो दंखायो बिखा हांदों बिथाङा आरो आमायखौलाय स' दा जानायखौ नायबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना देखायगोन आङो जानाय टाइमावबो स' स्टे टिउन Yummy. So guys, दुगैदों नै दैया जोबोद गुदुंखा माने हाजोनि नालाय अरुणाचलनि दै Hello guys, दुगैदों नै दैयाव फैदोंनि गाहायाव नुदोंब्रा जाबाय जादों जोंना गुदुंथारलै नै जानोसै जोङो दायो बेखौहाय उलाला गाइस जोङो दायो जानोसै दाउ हांनायखौ स' नै बनायगासिनो दं जानोसै नोंथांमोना जानायखौ नायबाय थादो बेयाव बानलु पियास बेयो जाहैबाय बयलार हांनाय बोरै दंबावोसो केला माने थालिर आरोना आरो लेमन सेबनांगोन एसे इयाव Rồi đi. Không. Ra đó. Yummy. Batulakai, lobarakai ini nama. Bodo. Ya, जाखावगासिनो जोङो नै बेयो जाहैबाय बयलार हांनाय स' ओरै दं जोंहा नै ओरै मोखांनिखौलाय गोथाव ना बरिया गोथाव नंगौना नङा तामाम बिनि दारै लाइक मोनसे थुना हो नोंथांमोना जों सुले जादों जों जानोसै नायबाय था मुगैगोन बिसोर Berat kosan dijakadar namun kesiau. Berat kosan. Lain dia lacak. नै जागासिनो berat kosan tika. अन्थाइ बेसेबा गिदिराव होना लादों. जाजोब्बाय माथो नोंसोरलाय? मेरला. Khảo đông
फंबाय गोथाव ना Bodiya. नोंलाय बोरै मोनदों Tamam. थांनायनि जाय पारापारि ओरै जाबावगासिनो नै फेमिलि पिकनिक जों दायो थांनोसै गाखोनोसै अंकल बाय लहा दालां गाइस जोङो दायो जाखांबोबाय थाबाय जाखांबाय Gaza tabi berapa? दाउ हांनायखौ स' बयथिं इन्जय खालामदों नै माखासे wow syuting सोलिदों बर' एलबाम नामा केमेरामेन जोंहा नै Hello guys बोरै मोनदों बुंद' Oi, जोबोद मोजांलै बरिया ना Hello guys बिसोरो बेयाव मा होनदों नै सोरबा मिथियोबा दे कमेन्टआव खिथाहर नाय बिसोरो आंखौ गोदोना हास'नो ओंखारलायदों स' कमेन्टआव खिथाहरदो नोंथांमोना बिसोरो मा होनदोंमोन लाइक शेयार खालामदो Oi, बेखौ दानमारदों दाना Good will be coming you nari good on the poor by Gassipa de Hamadum Ziu and the Bahor by Zaga Hudman music in the throne and the rascal ring Sadamun and Nukun or as you need Rani Oblaman and Mubik Uncle Man and Music Zikri Mazani Kutakulana Zung and Bonza Koning Man Merker hey I'm the Sona I'm the Zuni Turunga Ala on the Soma Zaka Koyan and the Mormus is the Hatter King sorry मैं जहाँ रहूं मैं कहीं भी हूँ तेरी याद साथ है किसी से कहूँ के नहीं कहूँ ये जो दिल की बात है So far Hello guys बेयाव रिमाल बिथाङा दोंसे रेप सं खनबाय स' नोंथांमोना सिरियास लाना बेखौ जास्ट एन्जयमेन्टनि थाखाय खनदों बिथाङा लोगोफोरजोंहाय एन्जयमेन्ट खालामदों स' नोंथांमोना जेबो गोरोन्थि दासान बेनो आंनिफ्राय रिकुवेस्ट स' स्टे टिउन हेलौ गाइस नै दायो जों रिमाल बिथांनाव सोंनोसै बे जायगाखौहाय मादि मोनदों स' नोंथाङा बुंना होदो माबायदि मोनदों बे जायगाखौहाय फैनानै जोंनियावबोथ' जेनेबा बेबायदि जायगा दङ थेवबो माने भैरबकुन्द जोंनिया जों जेराव खाथियाव जायो जोंनि आरो नोंसिनि बायदि केजुलि बे खाथि जाहैबाय भैरबकुन्दआ आंनि बार्थ प्लेसमोन बार्थ प्लेस न बार्थ प्लेस ओमफ्राय बिराद मोजां बेबायदि सेम जायगा मोनसे माने खालाक्टाङाव दङ बेयाव फैबानो माने खालाक्टांनि फिलखौ मोनो आरो ना बिराद मोजां मोनदों एकदम खालाक्टाङाव बेबायदि सेम जायगा मोनसे दङ एक्जाक्ट माने लोकेसन एकदम एक्जेक्ट जेबो डिफारेन्स गैया एकदम फिलिंसखौ बेखौनो मोनबाय आरो जोङो बिदि सुटिंनि थाखाय थांदोंमोन मोजां जायगाया बे दंहाबो बेबायदि सेमानो खिन्थु बेयाव फैबाबो एखे सेम फिलिंस नोंथांमोना मोनगोन आरो ना गोजोनबाय बरिया जायगाया मोजां दे थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय जोङो दायो बिनिफ्राय गिदिंलांफिननोसै बाय एभरिबॉडी बाय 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 टेक केयार रिमाल बिथांजों नोंथांमोना नुनानै मादि मोनदों गोसोखौ स' कमेन्टआव खिथाहर जरुर